हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनै मोनसे टपिक्सनि मोस्ट इम्पर्टेन्ट टपिक्सनि सायाव रायलायगोन प्रमद बर' बिथाङा गोदो बिपिएफनि सरकार थानाय समाव लुखानाय दालां डेट मिन्स 7टा 8टा गामिनि मानसिफ्रा बे दालांजों थांलाय फैलाय खालामो नाथाय दैज्लां समाव बहुत प्रब्लेम जायो थांलाय फैलाय खालामनो थाखाय नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा बिटिआर रेकर्ड खालामखांनायनि उनाव जोंनि बिटिसिआव बेसेबां जेंनाफोर दं बर'नि जेंना बा बर' हारिनि रायजो जानाय जाम्बा जाम्बि जेसेबां जाथि जनगोष्ठीफोरनि प्रब्लेम्सफोर दं बिथाङा सलुसन खालामगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै 1 year थांबाय दिनैनि दिनाव जेबो खामानि मावनो हायाखै आरो मोनसे खोथाया रोखाबाव रायजो राजाफोर लाजिनांगौ प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसि डेट मिन्स बिटिआर बिथांमोना बिटिआर लिरो दा खिन्थु बिटिसिआवसो बिथांमोना सरकार सालायगासिनो दङ बिथांमोना दिनैनि दिनाव बिटिसिआव सरकार सालायनानै डिपुटि चिफ इएम सिइएम एमसिएलए जानानै बिथांमोना दिनैनि दिनाव थाखाया थोआखै जानो हागौ रायजो राजाफोर इउपिपिएल सरकारना बिनि थाखायनो बिथांमोना दिनै अबेबा बिपिएफ सरकार थानाय समाव दालां बानायनाय मानाय बेफोरनि बिलफोरखौ होनो हायैनि थाखाय प्रमद बर' बिथाङा दिनै दालां खालामनाय 2019आव बानायनाय हेखायफारा डेट मिन्स गौरां दैसानि सायाव लुनाय दालां बेनि सायाव खामानि मावबाय थानाय सोलिबाय थानाय खामानिखौ दिनै इउपिपिएल दैदेननाय सरकार प्रमद बर'नि सरकारा दिनै बन्द खालामबाय बिपिएफ लुनाय दालांखौ नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना जुदि बेबायदि बानायदोंब्ला बिपिएफआ 17 बोसोराव जेसेबां बिल्डिं सेक्रेटारि अफिस जिखुनु जेसेबां जोंनि अल बिटिसिआव थानाय न' बां लुदों अबा बिसिडिसि अफिस नुदों जेसेबां एभ्रिथिं जेसेबां दं बिथांमोना दिनैनि दिनाव गावसिनि इउपिपिएल सरकारनि थाखाजों लु आरो बिपिएफ लुनायाव दामाव दाथां आरो दम दङब्ला दिखुनानै गोदान लु प्रमद बर' सरकार सालाय बुजिबाय नोंथांमोना जुदि बेबायदि बन्द खालामोब्ला जोंबो हायो ससियेल मिडियाआव बुंनो नोंसोरल' बुंनो हाया दम गैयाब्ला सरकार दासालाय प्रमद बर' नोंथांमोना बुंदोंमोन 17 बोसोराव जाख्ल'जोब्बाय जेबो खामानि मावाखै नाथाय दिनै बोसोरसेयावनो नोंथांमोना दिनै थाखा फैसानि लाख लाख खरलनि बाजेट हमनानै दिनैनि दिनावबो खामानि मावनो हायाखै बिसोरो रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिनिखायनो बिसोरो अबेजों अबे खामानिखौ मावग्रोनो अबे खामानिखौ मावनो अबे खामानिखौ मावा बेफोरबायदि जागासिनो दङ बिसोरो मोनथिबाय रायजो राजाफोर बिनिखायनो बिथांमोना दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव लाइभ होनानै गोदै खोथा बुंनायाव पाब्लिकखौ बोरै थगायनो हागोन बेखौ माथा मारिगासिनो दं रायजो राजाफोर खिन्थु दानि जुगाव रावखौबो थगायनो हाया रायजो राजाफोर प्रमद बर'आ आरो प्रमद बर' नोंथांखौ नोंथांनि बेफोरबायदि ससियेल मिडियाआव बुंनाय अबेबा लामा लुनायखौ बन्द खालामनाय प्रटेक्सन खालामनाय बेफोरखौ जोङो मालाबाबो मानिनानै लानाया प्रमद बर' नोंथाङा दम दंब्ला लु आरो दम गैयाब्ला सिरि था नोंथाङा बेबायदि बादा होनो नाङा नोंथाङा जेसेबां कमिटमेन्ट होदोंमोन मावदो नोंथाङा बर' हारिनि जौगानायनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय नोंथाङा गोदोनिफ्राय आबसुनि प्रेसिडेन्टशिप थानाय समाव नोंथाङा बुंबोदोंमोन बर' हारिनि थाखाय आं खामानि मावगोन बर' हारिनि सोबख'नाय नासयनायखौ आं सहायनो हायियाव दिनै राजखान्थियाव ओंखारदों नाथाय थिग बयहाबो राजखान्थियाव मोन्थाय दङ पलिटिकेल जोंनि डेम'क्रेसि कान्ट्रियाव बयहाबो राइट्स दं प्रमद बर' नोंथाङाबो दं जोंबो दं गासिबो दं नाथाय दिनैनि दिनाव नोंथाङा बेफोरबायदि खोथा बुंनानै दिनैनि दिनावलाय मानोथो जौगानायनि खामानि मावनो ओंखारग्रा मानसिया दिनैनि दिनाव बा बिपिएफ हानजा लुलांनाय दालांफोरखौ नोंथाङा मानोथो बन्द खालामखो बेखौ हायोबा नोङो इनभेस्टिगेसन खालामहो हायोबा मावनानै हो रायजो राजाफोरनि थाखाय पाब्लिकनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला नोंखौ बयबो अनगोन प्रमद बर' अब्ला नोंथांनि सरकाराबो मोजां लास्टिं जागोन परिबर्तन जागोन नोंथाङा बुंखादोंमोन परिबर्तन जागोन जेबो टेनसन खालामनो नाङा बयबो मोनजाजोबगोन मागोन बेफोरबायदि हेनथेन खोथा बुंदोंमोन नाथाय दिनै थाखाया थोला जानानै लोंनानै प्रमद बर' ओंखायनो नोंथाङा दिनै बबेबा खामानिखौ बन्द खालामबाय बाजेटआ थोला थाखाया जाला थोला बेग बायनाय मा बायनाय हेनथेन बेफोराव हिउज एमाउन्ट एक्सपेन्डिचार देखायबाय दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा बे उइथिन 5 इयार्सआव जेबो खामानि मावनो हाया रायजो राजाफोर आरो बिथाङा आङो प्रमद बर' बिथांखौ बिनि थाखायनो बुंदों खिन्थु पावाराव फैबाय बिटिसिआ रावनिबो बिफानि नङा बिपिएफ पार्टिनिबो नङा इउपिपिएलनिबो नङा रायजो राजाफोर नाथाय जाय पावाराव फैयो बिथांमोना पावाराव फैयोब्ला सोरबा बिपिएफ लुलांनाय बा सोरबा इउपिपिएल लुलांनाय बयहाबो थानायनि राइट्स दङ खिन्थु जोंनि डेम'क्रेसि कान्ट्रियाव बयहाबो राइट्स दं प्रमद बर' नोंथांखौ आं बिनि थाखायनो बुंदों नोंथाङा बुङो माने जोङो रावनिबो लुनायाव थाया जोङो इउपिपिएलआनो
बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन होनना बुङो। नोंसोर थायाबा थाया गोदान न' लुदो दिख्रुबदो दालां गोदान बानायदोब्रा प्रमद बर' नोंथां थाबायदो दम दंब्ला। खिन्थु नोंथांनि खोथायावसो बुंजादों BTC आव डाटा डेट मिन्स BTC आव आं बुंनायनि मिनिङा बेनो रायजो राजा BTC आव नोंथाङा जेसेबां गोख्रोङै खामानि मावनो नाजादों नाथाय नोंथांनि खामानि मावनाया दिनै साक्सेसफुल जायाखै आरो नोंथाङा मा थांखि लादों मा थिंकिं खालामदों बियो मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा प्रमद बर' नोंथां। आरो नोंथाङा मालायखौ बुङो बिनि थाखायनो नोंथांखौ आं दिनैहाय बुंबाय प्रमद बर' नोंथां नोंथाङाबो सासे BTC नि CEM जानानै दिनै नोंथाङाबो सेक्रेटारि अफिस बा BTC अफिसाव नोंथाङाबो सरखार सालायनो हानायनि मोन्थाय दं। नोंहा दा पावाराव फैबाय नों सालायनो हायो। बिनि थाखायनो नोंथांनि थाखाय दिनैहाय आं बे भिडिअखौ बानायदों प्रमद बर' नोंथां। नोंथाङा बेबायदि बुंनो नाङा। एसे सानो गयै बुं आरो खामानिखौ मावनो हायाबा सिरि था। आरो बेफोरबायदि जौगानायनि खामानि मावनो ओंखारग्रा मानसिया अबेबा BPF पार्टि लुलांनाय मानाय बेफोरबायदि खामानिखौ बन्द' खालामनाय नोङो मावनो हाया प्रमद बर' ओंखायनो नोंथाङा दिनै बेफोरबायदि खामानि मावनायखौ बन्द' खालामदों। आरो मोनसे खोथाबाव रायजो राजाफोर बे 6टा ना 7टा रायजोनि गामिफ्रा दिनै ज' जानानै डिमान्ड खालामदों जोंनो बे दालांखौ नांगौ जोंनि दालांखौ लुफुंनानै होनांगौ नङाब्ला जोङो गोजोननाय मोननाय नङा बेफोरबायदि खोथा बुंदों। नोंथाङा जौगानायनि खामानि मावनो होननानै फैदों मावदो दिनै प्रमद बर' नोंथां। नोंथाङा मानोथो दिनै बन्द' खालामनांगौ जाखो दम दंब्ला खालाम दम गैयाबा सिरि था। प्रमद बर' बिथाङा मावनो हाला रायजो राजाफोर थाखा फैसाया थोला जेरैथिंबो बिथांमोना गोदाव सोराव अबेबा खामानि मावनाय मानायफ्राव बेफोरावनो हाइ एक्सपेन्डिचार देखायनानै दिनै बिथांमोननि बाजेटआ थोला रायजो राजाफोर बिनिखायनो बिथांमोना अबेबा खामानिखौ स्टप खालामबाय अबेखौ मावबाय अबेखौ फेसबुकआव लाइभ होबाय गिदिंबाय बेफोरनि खामानिया बिसिनि MCLA EM जेसेबां दं UPPL सरखारनि दैदेननाय खामानि गैया रायजो राजाफोर बिसोरो जेबो खामानि मावनो हाया दिनैनि दिनाव बिनि थाखायनो बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ रायजो राजाफोर आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों मटिभेट जादों गुड फिलिंस जादों डेट मिन्स नायबावबाय थानो बेफोरबायदि सानदों अब्ला नोंथांमोना अननानै काइन्डलि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो कमेन्ट हो जिब्रालायनाय शेयार खालाम जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना मोननो हायो। थेंक इउ लोगोफोर बाय।